गामि जोङो गोमोबिलिनि मा मुं हा मा मुं ककिला होनो मानि थाखाय गिदिराव दरखार जाखो जोङो बे सारखौ मोजां मोननानै फैनाय जाबाय साबेसे फैदों दङहाय बेसेबांमोनलाय बेसेबांमोन 30 जननो हौवाफोरा उनाव फैबाय नालाय फैबाय थानाय बिसायख मोनसेयावहाय नोंथांमोना औ गिदिरावनो बनसिगोन औ नुजाफैनाय जाबाय जों एसे माबायावनो सिगां बहा होयोमोन जोङो नांगालाव होयोमोन सिगाङाव नांगालाव होयोमोन औ दा गिदिरसिनाव होनोसै औ दा जिबिसाव होनोसै दिनै जोङो दतमा मण्डल बिजेपिनिफ्राय जोंनि बे समस्तिनिनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय जों जयनिं हाबाफारिखौ लादों मा मा गामिनिफ्राय बेयो उत्तर दतमा बाजार बोरसिजरा गोमोबिल आरो हगमा बिल 1 नं हाब्रुबारि सामथाइबारि बे गुबुन गुबुन गामिनिफ्राय आरो गासै 500 जन 500सा मानसिया दिनै जोंनि दलखौ मोजां मोननानै आरो बिथां मनरन्जन ब्रह्मखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों बिथांमोना बबे राजखान्थिजों लोब्बा दंमोन सिगां बिथांमोना बांसिनानो BPF आरो गुबुन गुबुन कंग्रेस GSP बायदिसिना दलनिफ्राय बिथांमोना फैदों मा मा हारिनि बेहाय बर' राजबंशी बाङालि बे सम्प्रदायनिफ्राय फैदों आरो जों दासिमाव बिदिनो हिसाबै माबायदि थासारियाव दं जोंनि थासारिया जोंनि समस्तियाव बिराद मोजां जोङो दा देरहानायनि अंकआ जोंहा जाखाबायब्लाबो जों सानदों जोंनि समस्तिनि गासै हारि माहारिखौ जयैनो लानानै बुरजा भटजों देरहानो आरो जोङो इयुनाव जौगाथायनि हाबाफारिखौ जोङो जयैनो मावनो